बाजिगुथि बर' थुनलाइ आफादनि दिनैनि बे गेवलां मेलावहाय गेवलां मेलनि बर' न'खराव जों दा दंफैयो आरो बे गेवलां मेलनि बर' न'खरनि बे समावहाय मोनसे गोजोनथाव खौरां जों बाथौ बिबुंसारनि गेजेरजों रायजो राजासिम हरनो नागिरदों आरो मोनफ्रोमबो जोंनि नुथायखौ जोंनि बाथौ बिबुंसारनि केमेरा पार्सन दिनेश बसुमतारीखौ नुनो थाखाय खावलायदों बे समावहाय जों दिनैनि बे बर' न'खराव जिहेतुके मोनसे गोजोनथाव खौरांनि बाथ्रा बेनो जाबाय गोथार जरजि जादों बे गोथार जरजिनि जोंनि हिन्जाव गोदान आरो हौवा गोदाना जों बे समाव दङ बे समाव जों एसे जोंनि बाथौ बिबुंसारनि गेजेरजों बेनिफ्राय खौरां नागिरदों जिहेतुके नोंथाङा हिन्जाव गोदान नोंथाङा दिनैनिफ्राय संसार जानो ओंखारबाय नोंथांनि बे रोजा रोजा सुबुंनि नुजाथिनायावहाय बर' थुनलाइ आफादनि बे हाबाफारियाव नोंथांनि जरजि जादों नोंथाङा बोरै सानदों सानदों दे मोजां मोनदों नोंथांनि मुंखौ खोन्थादो नोंथांनि गामिखौ आंनि नामा बिटु आइदा मिरा बर' ओमफ्राय बाबानिया कालिन्दर बर' गोजोननाय थाबाय बे समाव जों हौवा गोदाना दङ हौवा गोदानसो लानो नागिरदों नोंथांनि गुबै न'खरनि सिनायथिखौ खोन्थागोन नामा बाबानि मुङा बबा बर' आइनि मुङा आसारि बर' आरो गामिया जाबाय पुबदेवागुरि आंनि मुङा बिनय बर' आंनि मुङा बिनय बर' बाजिगुथि बर' थुनलाइ आफादनि बे बर' न'खराव नोंथांनि रोजा रोजा सुबुंनि नुजाथिनायावहाय नोंथांनि जरजि जादों गावखौनो बोरै मोनदों आं दा नैबे हाबायाव रायजोफोरनि गेजेराव दा माने मोजां मोनदों जोबोरैनो बयनिबो अनलायनाय हामलायनाय मोननानै आरो बिथिं बाथौ इसोरनि बावहरनायाव रायजोनि गासैबो बावहरनायाव हेफाजाबाव आं मोजां मोनदों जोबोरैनो बे समाव अनलायनाय होदों बयबो बोर सारस्रि हरदो बेनि थाखाय आं जोबोरैनो मोजां मोनदों बे समाव जिहेतुके दिनैनि बे हाबाफारियाव नोंथाङा गासैबो हाबाखौ दाननानै होदोंमोन बा बर'नि आसार खान्थिजों दोरोङारि आसार जिखिनि नोंथाङा हाबाखौ दानबाय बे बेलायाव नोंथाङा हाबाखौ दाननानै बोरै मोनदों आरो बबे आसारजों नोंथाङा हाबाखौ दाननानै होनो हाखो खुलुमबाय बाथौ बिबुंसारसिम आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय गिबियावनो खुलुमस्रांनाय बावबाय दिनै बे गोथार दुलाराय बाजिगुथि बोसोरसालिया थुनलाइ आफादनि नांगोनायाव खैराबारि बिया बाथौ गौथुमा दिन्थिफुंसालि सेराव जों बर' न'खर मोनसे दादों आरो बे न'खराव जोङो जोंनि बाथौ धोरोम हिसाबै बाथौ धोरोमाव जाबायदि आसारखान्थि दङ बेजों लोगोसे जा खान्थि दङ बे खान्थिखौ लानानै जों गुबै हाबा जों दिनै दाफुदों बेहाय दा बेहाय जोंहा बाथौ धोरोमाव मोनबा बान्दो थायो आरो मोनबा बान्दोजों जोंहा मोनबा बे आसारखौ जों बेयाव मावफुंलांनाय जायो दिनै जोङो बे हाबाफारि गोथार जुलि हाबाफारिखौ जोङो बाथौ धोरोमनि थामथि बान्दो आरो थामथि आसारनि गेजेरजों जोङो हाबाफारिखौ खुंनाय जादों दा बेहाय जिहेथु सासे सुबुङा जोनोम जानोब्ला गिबियाव बे बिमानि गोरबोआव खुलि लानांगोन खुलि लानायनि उनाव बे सानसे जोनोम जाथारनांगोन जोनोम जानायनि उनाव बैसो जानाय लोगो दिनै बेबायदि संसार जानायनि आगोनाव होनानै दिनै गोथार जुलिनि हाबाफारियाव बियो जनो गोनां जायो दा बे बेलायाव आङो दिनै गोबां रायजो राजानि जा हेफाजाब लानानै आरो बिथांमोननि जा थुबुर जानायाव आं हाबा दानायाव आं गावखौनो गोजोननाय मोनदों आरो बेहाय आं गोजोननाय नङा दुलाराय बाथौ आफादा बिनि सायाव गोजोननाय फैदों नाङा बे फोथायनाय दङ जिहेतु बेहाय गासै बाथौ धोरोमनि हाबानि जि आसारखान्थि बे आसारखान्थिया गासिबो बेरखांजोबदों जिहेतु बेहाय बाथौ धोरोमनि बिजाबनि सायावसो सोनारनानै बे हाबाखौ जोङो दानाय जादों जिहेतुके दिनैनि बे बुब्लियावहाय हाबाया जोबोद गाजा गोमजायै जाबाय बे हिसाबै नोंथाङा बर' थुनलाइनि बे सावरायमेलाव नङा होमबा बर' थुनलाइ सावरायमेलनि बे बर' न'खराव हाबाया जादों दिनै गोथार जुलिया अब्ला नोंथाङा बर' थुनलाइ आफादखौ बे न'खरनिसिम माबोरै रादाब हरनो नागिरदों आं बर' न'खरनिफ्राय थुनलाइ आफादनो बेखौनो रादाब हरनो सानदों आं मोनसे खोथाखौ बेखौनो सानदों जिहेथु बिथांमोना जाबायदि दुलाराय बर' थुनलाइ आफादखौ जोंनि बे खैराबारि हालामनि
दावहारु फोथाराव खुंदों बे खैराबारि प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि दैदेननायाव बानजायनायाव दा बेहाय बिथांमोनखौ इयुनसिम बै बर' थुनलाइनि बोसोरारि बा दुलाराय थुनलाइ आफादनि बे जुथुम जयोब्ला अरायबो जाहाथे धोरोम आफादखौ बेबायदि खाबु होनानै जाहाथे जा माहारिनि जा धोरोम गुबै धोरोम बे गुबै धोरोमखौ फोसावनायाव जाहाथे बिथांमोना जोंखौ बेबायदि खाबुखौ होगोन आरो जोंखौ अराय गासै बिथिं साइथियावनो बिथांमोना जाहाथे हेफाजाब खालामगोन आं बेखौ बिथांमोननिसिम बे मेसेजखौ लोगोसेनो बे खैना आरो दरानि बिगोमानि एसे बाथ्रा लांदों जेहेतु दिनैनि बे 50 बर' थुनलाइ आफादनि मेलावहाय गेवलां मेलावहाय नोंथांनि फिसाजो मुङा दिनै गोदाजुलि हाबा जाबाय रोजा मानसिनि सुबुंनि हेफाजाबाव रोजा साबुंनि नुजोंनि नुजाथिनायाव 50 बर' थुनलाइ आफादनि बे मेलावहाय नोंथांनि फिसाजोनि दिनै गोथार जुलि नोंथाङा बे माबोरै मोनदों? आङो जोबोद गोजोननाय मोनदों नै जोंहा बाथौ हाबाखौ खालामनायनि थाखाय रायजो राजा गोबां मोनदों आं बिराद जोबोद खुसि जाबाय आंनि बे बियादै फिसाखौ दा आंनि गोसोआ जोबोद गोजोननाय मोनदों बेखायनो आलो गोजोनै रायजो मोनजागोन बिसोरनि जिउमायाबो गोलाव जाना थांना थाथो आफा इसोर बोराइ बाथौआ बोर सानस्रि हरगोन बेनि लोगोसे जोंहा रायजो राजा गासै आइजो सेंग्रा सिख्लाफोराबो बोर सानस्रि हरगोन होननानै आं आसा खालामबाय आरो गसाइनिसिमबो आं आसा खालामो आङो मादालबारि नदिया मादालबारि बाक्सा डिस्ट्रिक्ट आथिखालाव नोंथाङा बे हिन्जाव नोंथांनि फिसाजोनि आरो हौवा गोदाननि न'खरनि गोजोननि थाखाय मोजांनि थाखाय नोंथाङा मा सानदों? आङो बिसोरखौ आं ओरैबायदि बोर सानस्रिदों जाहाथे जै जै मैयै जा गोसोआव गथ' गथाया जा सानदों आंनि फिसा बियादै फिसा जा सानदों आरो बिजामादै फिसा जा सानदों बे गासै जाफुंजोबथों होननानै आं आसा खालामबाय गसाइनिसिम। जोंनि हिन्जाव गोदाननि बिफा बिथाङा बे समाव जोंनो बाथौ बिबुंसारनि गेजेरजों दिनै हाबा दानायनि बेलायाव रोजा मानसि सुबुंनि नुजाथिनायनि थाखाय बिथाङा बाख्नायदों आरो बिथाङा अनसायदों जे बेबायदि रायजो राजानि हेफाजाबाव बिथांनि फिसा दिनै बेबायदि मोनसे गोजोन